खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं एसेबां गिनांगौबा राजखान्थि दाखालाम बुंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। जायफोर बायलाय फानलाय हर्स ट्रेडिं राजखान्थिखौ गिदों बिथांमोनखौ बड'लेण्डआव लाबोना रैखाथियै दोनगोन होनना प्रमद बर' बिथाङा होनदों। बिपिएमनि बिजाथिफोरखौ रावबो बाया होनना बिथाङा बुंथिबावो, जेराव बिपिएमनि रावबो बिजाथियानो देरहाया होनदों। बेराफारसेथिं बिपिएमनि एमसिएलएफोरा इउपिपिएल दोलोजों जगाजग खालामबाय थायो होनना चिफ प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। आसामाव बिजेपि इउपिपिएल एजिपिनि मोजां सरकार फैसिगोन होनना बुंथिबावो बिथां बर'आ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि इउपिपिएल दोलोआबो जोबोद मोजां फिथाइ मोनगोन होनना बुंथिदों। जोबोद गोजोनथाव खौरां, साब्रै एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। आलादा हादोर सोरजिनो बर' हारिनि थाखाय हाथियारनि जांख्रिथायजों सोमावसारनानै गोलाव 10 बोसोर सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बर'लेण्ड आर्मिनि साब्रै सान्थ्रिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय इन्द्र ब्रह्म, लख्रा बसुमतारी, बैसागि बसुमतारी आरो अनसाय बड'खौ उदां खालामना होबाय। खौरांनि बायदिब्ला बिथांमोनहा बिटिआर गोरोबथाजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादों होनना मिथिनो मोन्दों। जोबथेसालिनिफ्राय गनायनि उनाव बिथांमोनहा गावबागाव न' फारसे फैयो आरो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै बरायो। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बुहुमनि बर' हारिनि आमाय थुख्लु रंजालि बैसागोखौ दोलै नोगोरै बरायनो बर' हारिया थाग थियारि जादों। गोदान बोथोर गोदान बोसोरनि बारदै सिख्लाजों मिथिंगाया सोमखोर महर लाबाय, दाउ खौवौआबो गाबनो हमबाय। बड'लेण्डआव रिंखांबाय खाम जथा सेरजानि रैसुमै देंखोआ। बेबायदि बुब्लियावनो चिरांनि बिजनी बरलावग'आव खुंनो साखाफारा जादों गेदेरथार रंजालि बैसागोखौ। फैगौ 18 एप्रिलाव मुंदांखा देंखोगिरि निथामनि बर', मोनसोन बर' आरो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारीमोननि बाहागो लाफैनायजों खुंगोन 43थि रंजालि बैसागोखौ। बयखौबो दोलै नोगोरै बाहागो लाफैनो बरलावगाव थेंफाख्रि खुंफुं आफादा खावलायहरदों। जोबोद दुखुनि खौरां, मानास हाग्रामायाव गान्दानि गाग्लोबनायाव हाग्रा रैखाथि बिफाननि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे हाग्रा बिफाननि जवाना गान्दानि गाग्लोबनायाव जिउ खोमाना लानो गोनां जादों। मानास हायुङारि हाग्रामानि फुवापारा रेन्जआव हाग्रा बिफाननि जवान अमिनेश टेकेआ रैखाथि होबाय थानायावनो गान्दानि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। मख'नो गोनांदि गान्दानि गाग्लोबनायाव जिउ गोमाजानाय सुबुंखौ बाक्सा जिल्लानि भबानिपुर हालामनि टेकापारा गामिनि 34 बोसोर बैसोनि अनिमेश टेका होनना मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं हाग्रा बिफाननि जवान अमिनेश टेकेआ थांनाय दान मोनथाम सिगाङावसो जुलि जालांदोंमोन। दिनै हरखाबै बिथाङा गान्दानि गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जायो। आसाम सरकारा फैगौ बैसागो फोरबोखौ लानानै कभिड-19नि नेमखान्थि फोसावदों। बैसागो बोथोरा गेजेराव सानथामल'सै। बे समावनो आसाम सरकारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै कभिड-19नि नेमखान्थि फोसावना होदों। आसाम सरकारा फोसावनाय कभिड-19नि नेमखान्थि बायदियै बैसागो फोरबो आरो गुबुन गुबुन फोरबोआव मोनसे हाबाफारि खुंगिरि जिल्ला खुंगिरिनिफ्राय गनायथि लाग्रोनांगोन। बैसागो फांसन खुंगिरि आरो गुबुन गुबुन हाबाफारि खुंगिरिफोर आरो भलन्टियार्सफोरा कभिड-19नि टेस्ट खालामजानो नांगोन। बैसागो फांसन खुंनो आरो गुबुन गुबुन हाबाफारि खुंनाय जायोब्लाबो दाबसे हाबाफारिनि खुंथाय थावनियावसो खुंनो हागोन। फांसन आरो हाबाफारिफोराव नांगौ बायदि भलन्टियार थानो नांगोन। मास्क आरो हेन्ड सेनिटाइजारआ कम्पालसारि महरै थानो नांगोन। हाबाफारियाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियाफोराबो कभिड-19नि नेमखान्थिखौ नोजोर होनो नांगोन। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जाना हर्स ट्रेडिंनि सायाव खुगा बेखेवबाय। बिथाङा आसुरित मोन्दों हर्स ट्रेडिंनि खौरांखौ खोनाना। बियो नंखाय खौरां होनना बुंथिदों। बैसागुनि थाखाय बयबो रंजानो बेरायनो थियारिसो जादों होनना बिथाङा बुंबावदों। हर्स ट्रेडिंखौबो एसे गिदों होनना बिथाङा बुंबावदों। मानोना बिजेपिआ थोजासे मासि मोनाबा बायलाय फानलायनि राजखान्थि खालामनो हागौ। आरो बिथाङा बुंबावदों दि केन्डिडेटफोरखौ बिदि जोबनांगौनि खोथायानो फैया होनना बुंबावदों। बिथां ब्रह्मआ दि गाव देरहासार जागोन बेयो रोखा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिदों आरो लोगोसे बिथाङा इउपिपिएल दोलोनि सायावबो गोबां नोजोर होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम
आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।